नंगौ जुमदार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो बे मुंख्लं जसेफ बसुमतारिनि जे मोनसे जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो बोसोरफ्रामबो खुंबोबाय थायो। जेखिनि मुंख्लं जसेफ बसुमतारिया थांनाय जेखिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बड'लेण्ड सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बिथाङा सासे जोंनि ओनसोलनि सासे सादारन सुबुं जानानैब्लाबो बिथाङा गोख्रों सोमावसारनायाव बाहागो लानानै जेखिनि गावनि जिउखौ जाथियारि हारि एबा समाज बा ओनसोलनि थाखाय बिथाङा जिउ बावलांबाय। दा बिथांनि बैखिनि जिउ बावलांनाय बिथांनि बेसेन गोसा जिउ बावलांनायखौ जोङो जोंनि ओनसोल आरो समाज बा जोंनि हारिनि गेजेराव बा जोंनि इयुन जोलैफोरनो बिथांनि बिहोमा होलांनाय बे बिहोमा होलांनायखौ जोङो बोरै जोङो गोजोर खालामनो हायो बा जों बोरै इयुन जोलैनो बिथांनि जिखिनि जिउ बावलांनाय बेखौ जोङो बोरै मिथिनो हायो बा गोजोर खालामनानै लानो हायो। जों बिनि थाखाय बा बे थांखिजों जोङो नैबे मुंख्लं जसेफ बसुमतारिनि जिखिनि जोलुर बादायलायनाय जों बेखौ खालामबोबाय थादों। आरो बेजों लोगोसे जोंनि दख'रा बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि थांखि आरो नोजोरा बेनो जे जोंनि ओनसोलाव थानाय जेखिनि जोंनि लाइमोनफोर बिथांमोनखौ जोङो माब्रैबा गेलेनाय बिथिंखौ जोङो मोजां लामाजों बा जौगाहोलांनो हायो बा गेलेनायनि गेजेरजों बिथांमोनहा साफा साफा गावखौ गेलेगिरि हिसाबै गायसननानै लानो हायो आरो जोंनि आरो ओनसोलनि थाखाय बिथांमोनहा मुंदांखा खालामनो हायो। बे नोजोर आरो थांखिफोरखौ लानानै जोंबो देग्लाय जुमगार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबे मुंख्लं जसेफ बसुमतारिनि जेखिनि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो नैबे रायमना दालाइसा एबसुनि सिङाव थानाय रायमना प्रिन्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जोङो बेखौ खुंफुंदों। दिनै आरो गाबोन जोंहा जोबथा फाइनाल जागोन। जिखिनि जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनानै जों आसा खालामदों जे दख'रानिफ्राय फैबाय थानाय समाव नैबे मुंख्लं जसेफ बसुमतारिनि जेखिनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव बा बे गेलेनायाव जाय बिथांमोनहा बाहागो लादों बा गेलेदों बे फंबाय बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव मोजां साफा साफा गेलेगिरि जानो हायो। बेखौनो जोङो दख'रानि जानानै मिजिंथिबाय आरो साफ्रोमखौबो मोजांथारै जोङो गेलेलांगोन जों बेखौ मिजिंथिबाय बा खावलायहरनाय थाबाय दख'रा।